जोंहानि नानि लाय सनालिनि बिमाखौ सोंबाय थायोना बयबो बेनो सनालिनि जोहा थांसै दा नङा हनै बै जा साइसआनो बै बुन्दायानो गो साइसथार थांगोनथ' थाङो हाय लोगोफोर खुलुमबाय गासिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो जोङो ज' फेमिलि गोजानो न'आव थांनो नागिरदों आरो ना जोंनावहाय मागो नायनो नागिरदों मागो दङ सनालिबो बेनो जोंनि जिखुनजाया आइया बयबो नायनो होनबाय थायोना बेनो जोंहानि जिखुनजाया आरोना ओमफ्राय बे जोंहानि नानि लाय सनालिनि बिमाखौ सोंबाय थायोना बयबो बेनो सनालिनि बिमाया सनालि नोंना मामिया सोरमोनलाय दे एबार खोन्थादो मामिया अबे बेनो नों मामिया ना दे खोन्थादो रिक्साखौ लांजायोमोन नाङा लाङा दायो जोङो थांगासिनो दं आरोना ज'नो फेमिलि गोजा जोङो मा आं ओमफ्राय नानिल' थांनो नागिरदोंमोन नालाय बोराय गारि लानानै थांदोंमोन ओमफ्रायो थांनाय जायैखाय गावबो थांफानो होनबाय ओमफ्राय बासजोंबा थाङालायनो बाहादुरि ओमफ्राय दायो मा होनो बै आफामोननि कारखौसो लानानै फैबाय आरोना दायो जोङो थांगासिनो दङ बिदिब्ला थांबाय थानोसै लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन ड्राइभारसो आं बेखौ सिनाया जोंहानि गारि ड्राइभार बियो माने जोंहा अबेबा थांबा बेखौ लानानै थांबाय थायो फिक्स ड्राइभार ओइ थिखोनाङालै आंहा बोरैबा मोनो ओंहो होआ आं जाया दोन बोख्लाय नाङा बेयाव बेखार बाखार सिटिसो जालाबायना गोबानोसो ओंखारगोन ओरैनो बाहा उदै मोजां नंखाया मुलिसो जानानै फैदों लोगोफोरा आङो जोंहानि माइया माने मबाइलफ्राव ओंखारलाबायाना बेखायनो माने रायलायनो उसुबिदा मोनो आरोना लोगोफोर गाज्रि मोना ओंखारफेराना ओमफ्राय आंबो मालाबाबो देखायफेरा आं नोंसोरखौ होनोना देखायगोन आयै सैमा फिसाया बिमाखौ माबागासिनो दं सैमा थैदों बिमाखौ सैमा फिसाया माबागासिनो दं आरोना थांगासिनो सोलागासिनो दङ बिमाखौहाय स' लोगोफोर बिदिब्ला थांनोसै ओमफ्राय जोंहानि आइखौबो दाहाय देखायनोसै जोंहानि माबायदि जानानै दं गोबाव जाबायना आंबो थाङैया 3 मान्थआनो बारबाय आरोना थाङैया मेरला गोबाव जाबाय बेखायनो माया ज' खेनसे नायनानै फैनोसै होननानैहाय बेनो लेट खालामदों रायजाबाय दोखोनो बिमाजोंबो आंजोंबो रायजाबाय लेट दिना बियो हिनजाव बायदि नोंसोरथ' मिथिखायो अबावबा थांबाथाय दैलो आं बेखायनो न'आव थांबा बेखौहाय लांफानो बायो आरोना ओमफ्राय दा थांसै होननानै बुंदोंमोन आङो थांगोननोसै लोगोफोर सनालिनि आखला जाखांनानै बिसिनि गोदिखौल' आंनो हरबाय नुबाय गावस्रा आरामसे जाबाय फरथिगजोबमोन आं गरनैल' दायो खनजादों नालाय मा हल बे सनालि है मा हल बे सोर जानांगौ बे बायसेल'खौ नों ओमफ्राय मानो हारसिं जादों एफा बुरजा हा इसोर बुरि मलाय बिरि जोबनायखा सनालिना आंलायखायो ए बबानो गैलालै सनालि ओमफ्राय मालाय नै पपेटखौबो लाबोफाबावबाय गेलेबाय थागोननो मालाय दा कुसुगाव मोननोसै कुसुगाव माला मिस्थि लायब्रबखो कुसुगाव मोनफैबाय फिसा गान जागासिनो दं आरोना आं भिडिअ बानायनायखाय गानखौ फिसा खालामनानै दोनदों लेंग्रासो लेंग्रा राहुला दहायनिया ना 1 घन्टा लागायो बिसिमनो फाग्ला गोजासो गारिफ्रा न'नि गारिखौ बारबाय दा रायजादों नालाय गावहा मानो रायजाया दे दैलो नालाय मानसिया नुनानै रायजायो मोजां नालाय जोंहा थाव सोनो फैबाय नै लोगोफोर थावला बिलाय बेयावनो सोनोसै थाव सोनो नागिरबाय लोगोफोर दायो गारि 500 सान्दुंआ मोजांहाय थारमाने बेसेखायनो जोङो होआखै खम नागिरदों होननानै बुंदोंब्रा बेनो खमसिन नांगौ जेनेबा बे 25,000 फायनाय नाङा बिदिखौ नै लोगोफोर दिनै सेरफांगुरि बाजार समबार ना बिसमुरि बाजारबो दिनै बिसमुरियावबो आंनानो मोजां नुखायो सानावहाय मोनायावसो मोजां नुवा आंना
मानसिया मेला जाथारदोंथ' आलु गैयाथ' दायो सेरफांगुरि मोनबाय लोगोफोर सेरफांगुरि मोनबाय दायो जोङो थांगासिनो दङ रकेट बायदि बिरि बिरि गरम मोनहांबा दा जेकेटखौ सुनांगोनहाय खानाया खर'लोबबोदोंमोन आङो ओमफ्राय गिसि सिरामानो जोबना दं आंहा शेम्पु गैला मानि शेम्पुसो लोबबोदों आङो मा शेम्पु मोनथाय फुगलाबायबाय आङो मोनामदों एसे माबा अनलाइनाव बिहरलायबावनाय नो शेम्पुआ माना बारा मोदोमाखै बांद्राय सेन गैया Sonali बोलो दे दिदि बोलो मामिखौ स्कुटि बिदों जोंहा सनालिजों आंजों फोरोंमाखौसो रायलायगोन नोङो बेसपा लानो होननानै रायलायहैदो होनबाय रायलायहैबाय गाबोन लागोन होननानै लासै जोंनाव गैया दे सनालि बेसपा बायनो सोंनो थिनाखैमोन नों खेबसे स्कुटिखौ होनदों दे सनालि बोलो दे सनालि मानो रायलायासै होनबालाय मा बेखारसो दे सनालि बोलो जल्दी से मामी को स्कूटी दिलाओ बोलो थैट सनालि जल्दी बोलो नहीं मिलेगा मामी प्लीज ना स्कूटी दिलाओ बोलो जुदि फैसा मोजां मोनगोन जोंना दे जल्दी बोलो सनालि मामी स्कूटी दिलाओ ना बोलो जल्दी बोलो बोलो भैया को नहीं मिलता है ना हम लोग दोनों स्कूटी लेके इधर उधर जाएगा जल्दी दो पैसा खत्म हो गया स्कूटी बिदों मानाव जोंहा सनालिजों आंजों बायना होहानो होनो जोंनो सनालि दे बिद' आया अबाव खालामगोन दे सनालि बिद' होनदोंलै मामिनाव बिद' दे स्कुटि बिद' दे मामिनाव स्कुटि बिनो थिननाया स्कुटि बायनानै होलांदो जोंनो सेकेन्ड हेन्ड न' बानायनांगौ ना मामा है उनाव बायगोन न' दंखायोना सनालि दे स्कुटिखौ बिदो दे 50,000 स्कुटि बाय दिल्ली दे बोलोलै थैट सनालि दे रायलायदो सनालि दे मामिखौसो मामिनाव बि दे खरा होनफ्रा खरा दे औ बाबिजों आंजों जा ओरै खालायनांगौ नामा उनाव बायगोन आगले साल तो अगले साल बोलते 3 साल हो हाँ 3 साल दे बिद'लै सनालि गाब दे गाबलै दे मामी स्कुटि नांगौ नालाय गाब दे भगबान गाबनो थिननाया बोरो वाल होनो नागिरदों न'आवहाय बेयावनो 50,000 थांसिगोन खोमा बारासो थांगोनदां ओमफ्राय जों सनालिजों आंजों स्कुटि बिदों आरोना मानावहाय ओमफ्राय होआनो जोंनो माबा खालमासिसो होगोन होनो सिगां बायनो होननानै बुंदोंमोन ओमफ्रायो माने एसे प्रब्लेम जानानै लानाय जायासै जोंबो होनांबायना ओमफ्राय जोंना हजोंहाय न' मोनसे जागासिनो दङ नालाय बेनि थाखायनो ओरैबो फैसा गारनांगौ जायोना ओमफ्राय नैबे न'आवबो जोंना बेरा गोग्लैजोब्बाय वाल होनो नागिरदों आरो दा मिस्ट्रि रायलायफैदों दहायबो मैयाबो रायलायफैदों ओमफ्राय बारा बिनायखाय आरो सासे मिस्ट्रि लेंहरबावदों बेखौ रायलायबावगोन गाबोन थानाङा एबा लेफ्ट साइडजोंसो राइट साइडजों ओमफ्रायो दायो माने फिक्स जाथ'वाखै दाबो सासे दिनै रायलायनानै थांबाय मैयानिफ्रायसो खमसिनाव मोनदों आरो दिनै दायो बेलासियाव जुदि थाब सफैयोबा 40,000 गाहाम बिलाय थाब सफैयोबा माने रायलायनो हागौ आरो जुदि थाब सफैयाबा गाबोन माबानो हागौ आरो ना लोगोफोर गारि फैगौदां नायनोसै मा जायो ओमफ्राय बबेया एसे खमसिन मोनो बेखौ बानायनोसै आरो ना मानो होनब्ला फैसाखौथ' जाला माला गारजाया नालाय खस्थ' खामायनानै मोननाय ओमफ्रायो दामाथ' बुंनो हाखाला ओरैजाय जोंथिं बांसिन हरैजाय जेराव मा थायो बिथिंजाय एसे खम नालाय दायो नायनोसै मायाबो हजोंहाय माने न' मोनसे जागासिनो दं नालाय लोगोफोर बेखौ उनावहाय जेब्ला कमप्लिट जागोन बे समाव जोंबो बयबो थांगोन अपेनिंआवहाय आसा खालामो थांनो मोनगोनखौ लांनो होन्दोंमोन माया मा जायो ओमफ्राय माने देखायगोन आरो ना लोगोफोर दायो जोङो नै पाटगाव मोनफैबाय थांगासिनो दं आरो ना स्कुटि बिबाय थादों जोङो एमब्रा बिगोन ओमफ्राय खालमासि होयोना होआ सनालिजों आंजों ना गाबोन ना गाबा दे सेकेन्ड हेन्डबाबो होलांदो नायनोसै मा जायो आरो ना बोसोरनै जाबाय बोसोरथाम जाबाय बिदिबा थांग्रोनोसै बिदिब्ला मालाय बयनाबो बिमा बिफा बायनानै होजोबो जोंना रावबो जोङो बैनि टुल गेटआ नै ओमफ्राय जोङो दायो नैबेजोंसो थांगोन खारखोमानानै नैबेजों थांबाय आगोल बेयाव 30 थाखा लाखियोमोन दा लाखिना लाखिया मिन्थिला आङो
Tadi siang tanggal nanti Memang nuah. Kan mana sih? Makanya gue bawa lah. Ada kontak nang itu ada. Laksnya tapi saya kau masih tunggu lagi. Iya leh, masih Mas gila na laksnya. Oh, biar laksnya nih lagu gue saya kau. Ui barang ne, gue kalau menang geno ne. kumpat thaya. Dah tu thalah nih. Gue bawa siapa? Najung punya ayu kom gue bawa siapa? Lagu ber. 3 month ni baru siapa? Nggak sih saya nggak mau. Langsung pada. Ad masa bainang tuh. Nung siang punya na. Kembar besok mau thalah bayi bawa cuma nabi bima punya cuma. Menayau menalet jeng menalan cuma itu lu gemun piaman. Sahabat kan ni isi gele. Nih Lwgwpwr. Sonalini raga jeng khas kutra moनफैबाय जोङो दायो. Mana view valley मोनसे ओमफ्राय नाइटि मोनसे लादों माया. खर' खाख्लुम नांगौनो view valley आंनाव बिहरदोंमोन दहायजाय. मोनफैबायानो Lwgwpwr न' मोनसिगोन आरोना थांगोरनोसै बिदिब्ला दा लोगो मोनफिनगोन र'. दाख्लाब्रि. Lwgwpwr जोंहा न'आव सफैबाय दहायनो ओंखाम ओंख्रि संदों आङो आइया लाफा गोबाब ओमफ्रायो माबा संदों होनदोंमोनलै दालिजों संखांबायमोन आङो बेदर एवफैबाय ना संगासिनो दङ दायो आरोना ओमफ्रायो ओंखाम संबावनांगौ बाखि दं रायलायगासिनो दं सानैजों मालाय ना संनो नागिरदों आं बेदर मोनखांबाय लोगोसे नाखौ पिस मोननै एवखांना दोनबाय आं जोंना लामा मोखांथारावनो आरोना नै लामा नुहुरो मालाय सानैजों मोजां गाज्रि रायलायगासिनो आरो दा लोगो मोनफिनगोन Lwgwpwr आबैमोनाव फैदों नै आबैया आयौ माथो सानदोंमोन आरोना लाव फिथाइ जा मोजां थाइदोंना आनैनाव थाइसे बिदों आनैया माइ हानो थांबाय दायोसो थाइसे हानानै लांनि र' आं हागोनलै र' नों हानाङा हौवा मानसिया फिथाइया अमाया नायलाय नै जा मोजां आनैना नै जा साइज जादों बाल अमाया माथो आबै अमाया माबा नामा मा होनो अमाखौ मासे लांनोसैसो नामा अमाया बै गुफुर गोनाङा हनै बै जा साइजआ नै बै बुन्दाया नोगोर साइजथार मालायबा बेसेबां फानो आनैयासो मिथिगौ दा अमाखौ जि मोजांथार नै लाव फिथाइयानो दे आबै नोंनो हाना हरदो थाइसे फानोबा लांजागौमोन ना बेखौनो हादो फानखागोन बे फानाबालाय फाना जायो फानगोन फानखायो सामफ्राम फानो बेसेबां फानो बेसेबां नै बिदिनो लाव बैखौ होनदां लावखौ होनाखै आङो अमाखौसो होनदों आं मिथिया मालायबा फानाखै दां दाबो मासेबो ना अमाखौ सयथाल' फानाखै नै लावा मोनबाय Lwgwpwrहा थाइसे हमलाय थां होदो नै लावा मोनबाय साला थाइसे आनैनावहाय बिहरबाय आङो आनै लावा थाइसे लांसै लांदो होननानै माने जा साइज नुथारदों ओमफ्राय जानो लुबैदों फानगासिनो थादों लाव फिथाइया बै थुमफ्रुआ गोदै थिं गेब्लेयो बिलाय बे गेब्लेया बेबो गेब्लेयोब्रा मालाय माथो लाव बिजौ जाजायाना जोंनो आइया थांसै हा थांसै दा अखा लांनो नागिरदों जोंहा मैथा खावब्लाखौ हाहोदों नै नामा मैथा खावब्ला जोंना उन्दैयाव मैथा खावब्ला होनजायोमोन आंजों मिथिंगा नालाय नामा मैथा खावब्लानो ओमफ्राय गस्लायाबो नुवाखै नोङो मा लिरनाय जाखो बेलाय मा आइ गलालाय बावसो हादों हाखानो हाया नै मैथायाबो खासियानो उल्थासो जाबाय दा नै औ नांबाय औ दे नांबाय हादों माबा हादों Lwgwpwr दायो थांनो नागिरबाय जोङो ओंखारफिनबाय आरोना लायदा मोदानदों थादो दे आयै ada थाबोबाय आलांगि बाजाराव हाबलांदों जोंहा मैगं लांनोनो मैगं गोथांनो माबा गेसावसो मोनामबाय गाज्रिनो खिसो मोनामदों दा
बानलुआ लकेल दान बे नामा फागा बेसेबां आबौ बानलुआ 10 थाखा बागान लादोना गोसा जागोन ना न'नि ने लकेल गोरा गोराथ' बागाननि मोनसे मिथिया भागा मोननै हरदो दे भागा मोननै लायो नामा होनबा मिथिया मोननै लानोसै औ बेखौ मोनसे औ दे बिसोर मोननैखौ हरदो आमा 60 थाखा केजि थारनो गोदान बियो मिथिया हो 40 औ गोजामा 40 मोनदां बाव बेसेबां बिदिनो लाखायो आलु गोरलैया भागा बिदि जोंनाव दंना मेरलानो गोदाना 40 नो गोजामा 50 बे 60 थाखा गोदाना 60 गोजामा 40 गला 50 बारासो होनौ बान्दायाबो 50 आलांगि बाजाराव है दाम बारा होनथारदों लायालै जा दाम बारा होनथारदों गामिलाय आलांगियाव हाबलांदोंमोन जा दामानो फाग्लासो आलुआ 50 थाखा केजिनो बेयाव जोंथिं 40 थाखाल' टाउनावसो खमसिन आलु गोदानाबो 60 थाखा केजिनो लोगोफोर दायो सुगाव लाव दंखायोना सुगावआव नायलांनोसै ओमफ्राय जुदि मोनाबा गसे गावनो गाबोन मार्केटखा नालाय टुइसडेना गाबोनथ' बाजार दे ओमफ्राय गाबोनहाय लायनोसै लाव सोंहैबावबाय र' माबा सोंहैदोंनो मामोनहा मा कत 25 टाका 20 टाका दे ना लानो दे ना साम'नो ना लानो बेसेबां ना लानो नागिरदों ना औ खुसिया बेखौनो लादो ना बेसेबां होनदों बेलाय कत भागा कत